सेथियाव जाहैबाय हाग्रामा महिलारि, प्रमद बर', बिस्वजित दैमारि, इउजि ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि दिपेन बर'। बिथांमोन साबा लिडारानो जोंनि भबिसत। दिनै बनसुआबो जुदि दिनै प्रमद बर' बिथांखौसो जुदि पावारनिफ्राय खोख्लैनो थाखाय जुदि दिल्लीयाव जुदि बुंहैदोंब्ला, गेलेम्फुआवबो इलेकसन जोबनायनि उनाव, एमपि इलेकसन जोबनायनि उनाव बे खोथाखौनो बुंहैदों जे बड'लेण्डआ जाया। गोसोआव लाखि रायजोफोर, बावनो गोबां एकर्डआ जाफुंनानै रन्जन दैमारिया गवाब्ला जों मा जागोन? गोबां एकर्डआ जाफुंनानै सुनितपुर आरो बिश्वनाथा माबायाव हाबाब्ला, बिटिआर हाबाब्ला जोंहा मा लाब जागोन? जेबो लाब जाया। दा गिबियावनो आं नोंथांमोनखौ खुलुमनाय बाहरग्रोदों। दिनै नंगौ, बनसुखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेराव खोथाजों खोथा नांज्लायनाय आरो बितर्कफोरखौ जों नुलायदों। बिनि सायावनो दिनै जुदि आं फंनैसो आं बुंनो सानदों। नों थांनाय 8 तारिख जा धर्नानि समावहाय पुलिसा धर्ना होगिरि बनसुनि बयबो सापर्टारफोरखौहाय हमनानै लानानै थांदोंमोन। आं बेखौ मोनसे सानखांनो फैदों, आंनिसो साननाय, गभमेन्टआ सोरखौबा फेमास खालामनो थाखाय गोबां आदब खायदाजों फेमास खालामो। जायबायदि दिनै अल इण्डिया बनसुनि मोनसे माबायाहाय धर्नाहाय मोनसे फेमास जानानै थाबाय। नाथाय बिनि गेजेरावबो मोननैसो गोनां दृश्यआ जोंनि गेजेराव नुजादों आरो बे दृश्यखौ खोब रायजो राजाया नोजोर होदों आरो मोनसे दुखु मोननाय फोरमायदों। बेनो जाहैबाय जे जोंहा धर्ना होजिखावनायनि गेजेर समावनो एबसुखौ मुर्दाबाद होनाय बा दिपेन बर' बिथांखौ मुर्दाबाद होनाय, बे खोथाया सोमजिदों, नुदों, बयबो खोनादों। दा बेखौनो आं दिनै बुंनो सानो, आं सादा सिदा आङो बुङो, बयखौबो बुङो, दिनै दिल्ली बायदि जायगायाव एबसुखौ मुर्दाबाद होननानै जोंहा बेयाव बड'लेण्ड जों मोननो थाङा, बा सोरबा बेक्तिगत दिपेन बर' बिथांखौबो मुर्दाबाद होननानै जोंहा बेयाव जेबो लाब जाया। एबसुनि सोरबा दैदेनगिरिखौ पार्सनेल मानिबा गोरोन्थिनि थाखाय मुर्दाबाद होननाया आलादा खोथा, नाथाय एबसुखौ बुंनाय लोगो लोगोनो रायजो राजानि साननाय नोजोरा आलादा जायो। मानो होननानै बुङोब्ला एबसुनि सोरबा लिडारासो गाज्रि जानो हागौ, नाथाय एबसुआ दिनै गाज्रि नङा। आं दिनै बेखौ बुंगोन। आरो मोनसे खोथाखौ आं दिनै नोजोर होनो नागिरदों, दिनै बनसुआबो जुदि प्रमद बर' बिथांखौ पावारनिफ्राय बोख्लायनो थाखायसो, बिनि राजनितिक केरियारखौ फोजोबनो थाखायसो दिल्लीयाव जुदि बड'लेण्डनि खोथा लाफ्लाहैदोंब्ला, बे हले मालाबाबो साक्सेस जानाय नङा। बिनि एग्जाम्पलखौ आं दिनै नोंथांमोननो होनो नागिरदों। जुदि प्रक्सि आन्दलन खालामनानै जुदि सोरखौबा पावारनिफ्राय बोख्लायनो थाखायसो जुदि बड'लेण्डनि मुं लानानै दिल्लीयाव थांदोंब्ला जेबो साक्सेस जानाय नङा। जेबायदि दिनै जोंहा आं मोननैसो एग्जाम्पलखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों, जाय एग्जाम्पलखौ नोंथांमोना आंनिफ्राय मोनगोन आरो बे एग्जाम्पला सैथो एग्जाम्पल जागोन। दिनै आरो आं नोंथांमोननि गेजेराव बेखौ बुंबावनो नागिरदों, इलेकसननि आगोल एबसुनि गोबां आन्सलिकनि सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट बिथांमोना 26 जन डेलिगेसन हाग्रामा महिलारिनियाव मोना हरनि 12:30आव फैदोंमोन। अब्ला बिथांमोना बुंफैदों हाग्रामा महिलारिखौ, जेखौ जों सानदोंमोन बेखौ जों खालामनो हायाखैसै आरो जेखौ जों सानाखै बेसो दिनै जाबाय सार। बिनिखायनो दिनै जों पावाराव नोंथांखौनो फैजानो आरो लुबैबावदों। जेखौ जों दिनै आन्दलन खालामदों जेखौ लानानै, नाथाय बे टटेलि जोंनि साननायनि बाहेराव सार, दिनै जों दुखु मोनदों, नाथाय जों बुंनो हाया होननानै हाग्रामा महिलारि सायाव बिथांमोना बुंफैदों। अब्ला हाग्रामा महिलारि बिथांमोना फंसेल' खोथा बुंदों, बै स्टिकजों हाथायाव थुनानै बुंदों, मिनिनानै बुंदों, सालायनो होदो प्रमद बर' बिथांखौ। बड'लेण्डनि मुङाव नंखाय सोमावसारनानै बियो चिफ जाना फैदों, जानो होदो। नोंथांमोनाबो नायलांदो। आं जेखौ बुङो नोंथांमोना गाज्रि मोनोमोन, नोंथांमोना आंनि बुंनाय आरो लिरनायखौ नोंथांमोना दिनै बुजि मोनाखैसै। सालायनो होदो प्रमद बर' बिथांखौ। बे खोथाखौ हाग्रामा महिलारिया बिथांमोनखौ बुंहरदों। बिथांमोना दुखुजों मा मा फोरमायदों आं दिनै बुंनो साना। गोबां खोथाखौ बिथांमोना रायज्लायदों। मोनथाम ग्रुपा दिनै हाग्रामा बे समाव रायज्लायदों। बै समावहाय बुंनानै लादो, दा जोंबो थांदोंमोन होननानै आन्सलिकफोरा। अब्ला नाय, दिनैनि तारिखआवबो जुदि। बनसुआ पावारनि थाखाय जुदि दिल्लीयाव थांदोंब्ला रायजोआ गाबगोन, दुखु मोनगोन आरो जानाङि घटनाफ्रा जोंनि बे बर' रायजोनि गेजेराव जानो हागौ। बड'लेण्डखौथ' नांगौ होननानै प्रमद बर' बिथाङाबो बे गान्धीनि थैनाय मांखराव बुंदोंना, जों अरायनि थाखाय जोङो बड'लेण्डनि थाखाय जों नाजालांबाय थागोन। प्रमद बर' बिथाङा बे सुक्तिनि सानसेनि सिगाङाव बुंदों। अब्ला नाजालांदों, बड'लेण्डनि थाखाय हज्रिखावबावदों, माथो दङ? मोनैनिथ' जेबो माबा गैया, मोनगोन, मानो मोना? जों नाजालांनांगोन। दिनै आं बेनिखायनो नोंथांमोननियाव बे खोथाखौहाय खावलायदों। बे सैथो एग्जाम्पलानो जाहैबाय, सिगाङावनो आं बुंग्रोदों, आङो जानला मोनला गोदाव सोराव बुंबायग्रा मानसि आं नङा। उइथ एभिडेन्स आं बुङो। रायजोफोर, जेब्ला आन्दलननि स्पिरिटआ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय जिथु आन्दलन एबसुनि, बियो दंबाय थायो। 2017नि लास्टजों जेब्ला बड'फा हाउसआव मोनसे बिराद इम्परटेन्ट मिटिं जायो, बै समाव मानगोनां इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों जे आं सासे एमपि जाफेरनाय, आंहा एक्सपिरियेन्स दं, बड'लेण्डआ खिन्थु जानाय नङा। बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया बर'नियाव दिनै गैया, बिनिखायनो बड'लेण्ड जाया होननानै जेब्ला इउजि ब्रह्म बिथाङा बड'फा हाउसआव बुंदों, अब्ला गसंनानै मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंदों, "बड'लेण्डखौ जाया आंबो मिथिगौ आदा, आंबो मिथिगौ, बड'लेण्ड जाथ'वा, मोनथ'वा। नाथाय जों बड'लेण्ड मोना होननानै रायजोनि जिथु स्पिरिटनि टेम्पु, टेम्पु होननानै बुंदों, स्पिरिट माबाखौ जिथु रायजोनि माबानाय ओइ रंजा माबाखांनाय ओइ आन्दलननि स्पिरिट, बे टेम्पुखौ जों खमायनो हानाय नङा। मानो होनब्ला जों हाग्रामा महिलारिखौ जेरैखि जाया जों इलेकसनाव फेजेननांगौ। जों इलेकसनखौ जोङो गेलेग्रोना फेजेनग्रोनि।" बे खोथाखौ बुंदों। लोगो लोगोनो मानगोनां ओइ रोंगोरा बिथाङा बे खोथाखौनो बुंदों। अब्ला नाय, जोंनि दिनै नाजानाया मा मा? दिनै बनसुआबो जुदि दिनै प्रमद बर' बिथांखौसो जुदि पावारनिफ्राय खोख्लैनो थाखाय जुदि दिल्लीयाव जुदि बुंहैदोंब्ला मा लाब जागोन? जेरै दिनै प्रमद बर' बिथांनि नाजानाय जिथु आन्दलना हाग्रामा महिलारि बिथांखौसो पावारनिफ्राय बोख्लायनो थाखाय आन्दलन खालामदों होनना गावनो बुंनाय खौरां, आं बुंनाय खौरां नङा, इउजि ब्रह्मआ बुंनाय खौरां। अब्ला नाय, गेलेम्फुआवबो इलेकसन जोबनायनि उनाव, एमपि इलेकसन जोबनायनि उनाव बे खोथाखौनो बुंहैदों जे बड'लेण्डआ जाया, अब्लाबो जों इलेकसन गेलेनायाव हाग्रामा महिलारिखौ जोङो फेजेनग्रोनि। दिनै बनसुआव बुंगोन नामा, प्रमद बर'खौ जों फेजेनग्रोनि, जोङो बड'लेण्डनि थाखाय नङा, बुंगोन नामा? बुंलाय, रायजोआ दिनै मा जागोन? रायजोखौ आरो नंखायजों दुखु होनो नाङा। प्रमद बर' बिथाङाथ' आन्दलन भटनि सानसे सिगाङाव बुंदों, गान्धीनि थैनायनि मांखराव जि गार्डेनाव गसंनानै, जों खुनु दिन बड'लेण्डनि नाजानायखौ जों माब्लाबाबो गारा। नाथाय बड'फा हाउसाव मा बुंदोंमोन? बड'लेण्ड जाया होनना बुंदोंमोन ना? गोसोआव लाखि रायजोफोर, आरो बावनो नाङा बेखौ आं दिनै बुंदों। दिनै आङो रायजोफोरखौबो खावलायहरनो सानदों आरो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, सुक्तिकारिफोर आरो बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरिफोर, अरायबो गोसोआव लाखि, बिटिआर एकर्डनि दफाफ्रा गासैबो जाफुंजोबाबो जानो हागौ। जाफुङोब्ला मोजां मोनगोन, बयबो खुसि जागोन। नाथाय मोनब्रै दफाया इमिडियेट जाफुंनांगौ। जुदि बे दफाया जाफुङाब्ला रायजोआ माब्लाबो सन्थुस्थ' जानाय नङा। नाम्बार 1, रन्जन दैमारिया थाबैनो गनांगौ, नाम्बार 1 इसु। नाम्बार 2, सनितपुर आरो गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथआ थाबैनो हाबनांगौ, रायजोनि दाबि। नाम्बार 3, फान्डिं जिथु एकर्डनि नामाव दासिमबो फैयाखै, बे फैनांगौ। नाम्बार 4, जोंनि बर' इयुथफोरा रिक्रुटमेन्ट मोननांगौ। गोबां एकर्डआ जाफुंनानै रन्जन दैमारिया गवाब्ला जों मा जानो? गोबां एकर्डआ जाफुंनानै सनितपुर आरो बिश्वनाथआ माबायाव हाबाब्ला, बिटिआर हाबाब्ला जोंहा मा लाब जानो? जेबो लाब जानाय नङा। बिनिखायनो आरो आं बुंबावो, जोंनि बर'नि साबा लिडारखौ अरायबो रायजोआ गोसोआव लाखि, उनाव खामानि होगोन। सेथियाव जाहैबाय हाग्रामा महिलारि, प्रमद बर', बिश्वजित दैमारि, इउजि ब्रह्म आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि दिपेन बर' बिथां। बिथांमोन साबा लिडारानो जोंनि भबिसत। जों जुदि गोग्लैगोनबा बिसोरनि थाखायनो गोग्लैगोन, जों जुदि गोजौआव थांनांगौबा बिथांमोननि थाखायनो गोजौआव थांगोन। जुदि फैबाय थानाय समाव जाबायदि दिनै जागासिनो दङ। बेयो जुदि बांसिननिख्रुइ बांसिन जाबाय थायोबा बिसोर सानै लिडारखौ रायजोआ खिन्थु गोसोआव लाखिनांगोन। बुंखाबाय जों, जाथिखौ जों गेरेमसा लांनो थाखाय, गेरेमसा महराव दैदेनलांनो थाखाय दिनै रायजोआ नाजादोंथ'। बै साबाया जुदि फेलार खालामना होयोबा रायजोआ खिन्थु ओरैनो थानो मोननाय नङा। बेनिखायनो खावलायहरदों, जोंनि फैबाय थानाय समाव जेन जानाङि घटनाफ्रा जेन जानाङाथों, रायजोआव आरो जेबो मोनसे गिथावना समस्याफोरानो जाया जेन जानाङाथों, बेखौ दिनै आं अरायबो हास्थायो, अरायबो हास्थायगोन आरो रायजोखौ अरायबो दिनै जों बुंबाय थानांगोन। आं बारा बुंनो सानाखै, बेसेनोसै।